Chashala Shuri Monobongol Amsayo, Klaisaka Kashalogo Kotom Panda, Apandani Bishing Dalvidal Bodoliaka 58 family 138 Butar Stromka, the Pramota Bodolibana, Yafari, Bruno Lamzak Shogan Harka, DTA, Disney CEM, Punosundro Somatiano Koboi, Tekobonadong Rock. Biskango edisi songbari aboni bagai no shakni fanno kora klainani bagai jangori tiku khawi habawa ongkhor jaktabok hasini thungkurung bodol Tripura motha BJP te IPF tino khobi kubun bodol rokbo Abaikno chashro Tripura motha niluaji sakmabai silasuri monobongkol amsio khlaijaka kashlogo kothom panda apandani bisingtino khlaijaka kasha bodol slaimani panda Ashley Panda Mazaka DTA Disney CEM Punosundro Somatia MLA Sanjur Manik Tripura no khobi te kubunadong rok Abani Agrona Ashley Panda Coxon Taga DTA Disney CEM Punosundro Somatia Shaka Jungsini Tripura rokni dalbital manthe shoktani tuyi pasanani nangnai Botol naroknani bagai shiming jongbariwo kaplai ongya Chini manthe shoktani bagai bo belai nangkokmani hnei 2628 नाम्बारनि हयते जों कप्लाय होनो लेखालायनो हायसि थांनायफ्राव जों गोसो बायसेबा सारा 600 बायसिसिम सारा 600 मंसाया ओ जराव गोबां मानसिनि सिफेम ताखौरो फायदैखा निनो बीजेपी ताखौरो फायखा आईपीएफ टी ताखौरो फायखा आगे आईपीएफ टी अरनिवा अनेक स्ट्रंग तमनि ताबो आईपीएफ टी ग्रिखा निनि तामसने टीपीएफ होनै आफ्रो जरा तमनि टीपीएफ रो ग्रिखा इंगे जों ताबो कप्लाय होनाय नि बागै जों ताबो सामुं मा खायनाय जिनो अरो मनोबंकल सिलासरिनि नरबो जों त्रिपुरा मथानि एमडीसी सनानानि बागै दिनै मिरावनि बागै रेसपन्सिबिलिटी दं हायसि जों अरनिव आमचाइनि लुकुरनि बागै सामुं खायनायनि बागै जोंनि एमएलए बाय मिलिवै सामुं खायनायनि बागै जों खरकसा अरनि प्रतिनिधि नांगौ दानिके जों नुखा जे जोंनि थांनायफोराव हंके जोंनि सिपेम खायनाय ताखौ जोंनि सिपेम खायनाय बुखौरावबो बराव वानसावबो जोंनो कप्लायनाय होनो आफ्राव उनका के लड़ाई खेले क्या और कसारो बोलाई क्या है सी ताबो सिपेम खाने ताखुर ना कोई ने मुसुगु निरो निजोदी बीजेपी नो चेरो ना मुसुग तंग खाएंगे फायदे जों बाय बाक्सा तिप्रामो थावाय फायदि लड़ाई खेले ने बराव न तिप्रामो थाव फायदि बराव न जों चेरो नि नांनाय जोंनि तिप्रासानि भबिष्यत सोनानि नांनाय जोंनि बराव गना एमएलए साखा सिपेम नि भबिष्यत ते करिखा है सी तिप्राओ जतनि नि एक्सपायरी डेट दङो बरनि मेयार पाइमेनि डेट दङो हानि बाङै बरनि जेहेतु भबिष्यत करिखा फायदि जोंनि तिप्रासानि भबिष्यत न जों सोनालायनाय आसो गोदों मारवै जों जोंनि तिप्रासानि बागै आगिवान सलाया पार्टीनि बागै वान सलायमेनि फायदि ताक तिप्रासानि बागै जों सामो खायलायनाय जोंनि महाराजा बारबानो सावो जे तिप्रा मथा पार्टी आसो इम्पोर्टेन्ट के तिप्रासा सिहनै जोंनि बीजेपी खायनाय सीपीएम खायनाय कांग्रेस खायनाय ताखौरो हंके जे फ्र पार्टी नो इम्पोर्टेन्ट जावो जोंनि बोबाग्रा जोंनि तिप्रा मथा जों पार्टी नो इम्पोर्टेन्ट जाया जोंनि दफासि पहिलाव थांनानै नांनाय बासिनि नांनाय बनि राचिम मानि नांनाय हानि बाङैसि जों जे फ्र नो सावो जोंनि लैंड राइट्स जोंनि तामसने लैंग्वेज नि राइट्स जोंनि तामसने डेमोक्रेटिक राइट्स जोंनि इकोनॉमिक राइट्स जों बनो फाइट खायनायनि बागै जोंनि बोबाग्रा नेतृत्व जों ताबं लड़ाई खाय दं जोंनि बोबाग्रा जे फ्र साफोरनो जोंनि भबिष्यतनि बागै सिकक सावो हानि बाङै फायदि जोंनि बोबाग्रानि मेसेज न जों नव थाङै मापु सरलायनाय गोबां मानसिनि ताखौ गोबां मानसिनि बुखौ ताबो फानो बोबाग्रानि मेसेज न सियाख खोनायाख बुसियाख दिनै अरो जत तंनायनि रेसपन्सिबिलिटी तंनाय जों नव मासनाय तानि केचिनि बोबाग्रानि बनि वानथमो निराव जतनो चिबो बसाबाया नुबाया बनि राजबारी कटरमा तंगो बनि प्रॉपर्टी गोबांमा तंगो जदि ब तिप्रासानो हामजाया हंके दिनै सिलासरि आमसायहाय करबुहा आमसायहाय रगो हपुं सापुं थुया सायावै निनि तामसनाय सातों होया वातै होया होय बतानि फाइटों नै बा जोंनि बोबाग्रा सुदु कायसे सि साव हाची योग नानि बागै जोंनि तिप्रासानाव योग सारनानि बागैसि दिनै बासो कष्ट खायदों आगे भारत बर्षनो फ्रीडम खायनायनि बागै इंडिपेंडेंट खायनायनि बागै गोबांमा निनि सभा खायनाय ग्रुप आसायखा आरो जागा नेताजी
नेताजी तमासा भारत वर्ष न फियकनाय नि बागै नोरा न थैरो दि आं नोरा न फियकनाय होनै सावो नेताजी बनि दल गोबां मा थांबाय खा थैरो नानि बागै होनै निनि आइएनएस ना जावै थांबाय खा दिनै चिनि बुबाग्रा नाव न थैरो नानि बागै साया वाइसा सिदि साफाय जे अर आमसायो फायबै करबो आमसायो फायबै बात्रि प्रानि कुनो आमसायो थांबै बुबाग्रा दिप्रासाराव नोरा थै मारनाय आं नोरा न फियकनाय होनै सेनि सा चिनि बुबाग्रा साया sudah kaisa sawo temasa sini bubagra temasa tanca indi ang niro no piok nai o bubagra hain si sawo sini bubagra kaisa si sawo tanca indi ang niro no piok nai niro no odikar to boy ro phainai nge chung tawo jodi tanca lai malia sini tamo snai politically chung divide ngui tong khain ke bo BJP bo CPM bo Congress bo tipra motha hai hinai tong khain ke sungte yok la khaisi age ek somoy tamang kha nini takho bai takho busak kai prosen nimantron ro lalia CPM khainai CPM no nimantron ro nai INPT khainai INPT no nimantron ro nai nini tamusne Congress khainai Congress no nimantron ro nai omo hai somoy kha কিন্তু চিনি বুবাগ্রা ফাই চিনো থানছাগনানি ফুরুম ফাইকা তাবক जों बहाय पार्टी न तोरजालि हाइसि ताखौ आनि बुखौ बनो जों ताव निमन्त्रण नगो सिपेन फा खाइथों कांग्रेस फा खाइथों बीजेपी फा खाइथों अमा हाइके जों हाजा लाइबेनि फुरुम फाइनि सेबाबा चिनि बुबाग्रा जों हानि बाङै बुबाग्राने ओ मेसेज काइसेसि निराव बरक जदि यगनानि मुसु खाइके जों थानसा मांनाय थानसा ngoi chung yok samani itihas bu tongu jodi chung थानसा yakhe tongkhang ke sengoi paimani boni itihas bu tongu tini थानसा ngoi soba khaiwe keprai mani itihas sang kaisa saun haji chenoro chene angkel hamching riang song tongo okra borok ni chai tebo okra rok soba khaijak tiu je snawe nini tamo snai chamosron tripura nini Harinath Devarman Nagendra Jomatia nini Draw Kumaria debi kemama neta boroni neta ni bung asuk sabai meya Apandeni bisingte dalbidal bodol yakari 58 family ni 138 putar shram kha tebra motha bodol ni bana ya phare brong lamjak shokin harka TTA DC ni CM Purnachandra Jomatia no khoboi bana mansanai te kubun harwai rok Bureau Report Chini Kharang